दा रोंदोंना जोङो जोंनि धोरोमाव मब्ला जोनोम जादोंमोन सोरबा बेयाव बुंनो हागोन ना? हागोन। दा गिदिर गोलावनियाव एसे बैसो गोनां एसे खमखौनो मोनदों आदै सासे आरो बिथां गायसनगिरिमोन ना बिथांखौ आं दोहै माबा मुं लानो बावगारबाय निमाहा हागोन। जोंनि धोरोमा माब्ला जोनोम जादोंमोन जों सेंग्रा सिख्ला बा लाइमोनफोरा जों बायदि मानसिफ्रा बुंनो हागोन ना? दङ। जोंनि धोरोम सिबिबाय थादों बे धोरोमनि जोनोमनि खोथाखौनो जों मिथियाब्ला जोङो मा जागोन? गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ सोङो ख्रिस्टानफोर जोंनि जिसु ख्रिस्ट'आ जोंनि धोरोमखौ मा खालामदोंमोन? उमुक मायथाइयाव उमुक माबायावहा बेथलेहेम नोगोरावहा जोनोम जादोंमोन बेनिफ्रायनो ख्रिस्टियान धोरोमा मा जादोंमोन? फोसावजादोंमोन। बा इस्लाम धोरोमफोराव हजरत मुहम्मदआ इस्लाम धोरोमखौ फोसावदोंमोन। जोंलाय माखौ फिननाय होनो हायो? जोंथ' फिननाय होनो हानो नांगोन। धोरोमनि खोथाखौ जों मिथिनांगोन। नङा होमबा? धोरोमनि खोथाखौ जोङो सिगांग्रो बिनि जाय आं हरेश्वर बर'। आं उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' बुंथिगिरि। आंनि न'आ आइदेव बिहाबनि कबिरानि गामियाव। बेफोरबायदि जोङो थख' धोरोमनि खोथाखौबो बुंना लानो रोंनांगोन। अब्लासो जोङो असा अर्थआव धोरोम सिबिनायखौ जोङो बुंनो हागोन। नंगौ जेबो सन्देह गैया आंहा नोंथांमोननि सायाव। नोंथांमोननि गोसो गोरबोजों दिनै बोराइ बाथौखौनो सिबिनो फैदों बेयाव ज'। आंहा जेबो सन्देह गैया। गोथार गोसो लानानै बेवहाय नोंथांमोना फैदों। थेवब्लाबो धोरोमनि खोथाखौ जों सिगांग्रो मिथिनांगोन। धोरोमनि सृष्टिनि खोथाखौ जों मिथिनांगोन। धोरोमा माब्ला सृष्टि जादोंमोन जोंहा? जों इसोरखौ माब्लाबा नुदोंना? सोरबा नुदों? रावबो नुवाखै। बेनिखायनो बिनि मुंखौ मा होनदों? इसोर। बोराइ बाथौनि अनगायैबो मा होनदों? 2000 मुं दङ बोराइ बाथौनि इसोरनि। आरो मोनसे मुं होदों नुवाथारि आनान गसाइ। बेखौनो बुंदों बेखौ जों नुनो मोना। बेखौ जों मोनदांनोसो हायो, हमदांनोसो हायो। दा बे इसोरखौ सिबिनायनि बे जिथु आसार खान्थि बाथौ धोरोम हिसाबै जों खालामनानै सिबिबोदों। बे बाथौ धोरोमनि सृष्टिया माब्ला जादोंमोन? बे खोथाखौ जों मिथिनांगोन। जों जिहेतु जों आफा इसोर बोराइ बाथौखौ नुवाखै, जों फोथायदोंसो। आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ बोर सारस्रिदों होननानै जों फोथायदों। थिग बिब्दिनो जोंहा धोरोमारि फोथायनाय दङ। बे बाथौ धोरोमनि सृष्टिनि खोथाया जेब्ला बे मुलुगाव बे बिराद लाथायाव बार, हा, दै, अख्रां सृष्टि जादोंमोन, बै समनिफ्रायनो बाथौ धोरोमा सृष्टि जादों होननानै जोंनि धोरोम फोथायनाय, धोरोमारि फोथायनाय खोथा दङ। बाथौ माने मा? मोनबा गथ' तत्व। बा माने मा? बर'थ' रोंजोबखायोना? बर' रोंजोबखायो? আপোনালোকে সকলোৱে বড়ো বুজি পাইনে? অসমীয়াটো মোৰ অলপ থাকি যায়। সেইকাৰণে অসমীয়াটো নকওঁ নেকি? বড়োआनो ना? जिहेतु बा माने 5 1 2 3 4 5 बा। थौ माने गथ'। बाथौ। बोराइ बाथौ होनना बुंबाय ना। बोराइ बाथौ माने इंराजियाव जों जायखौ गड होनो, असमियाव जायखौ जों भगबान होनो, बेनो जाबाय बोराइ बाथौ। बाथौनि बे मोनबा तत्वनि बे गथ' सृष्टिनि मालिकखौनो बोराइ होनो। न'खराव जाबायदि जोङो न'खरनि गाहाय मानसिखौ मा होनो जोङो? बोराया गैयाहाय दिनै बुङा होमबा? मालिका गैयाहाय होमबा? मालिक माने मा? बोराय।
बेखौनो बुंदों बै मोनबा तत्वनि बार हा दै अर अख्रां बे मोनबा तत्वनि बे सृष्टिनि मालिकखौनो मा बुंदों जोङो बोराय होनदों। बेनो जाबाय बोराय बाथौ। बे मोनबा जिनिसा बे बिलात बाथानिफ्राय बुहुम बिखानिफ्राय जुदि गोमोरलाङोब्ला एक सेकेन्डनि थाखायब्लाबो जों बे संसारा मा गोमोरलाङो। जुदि बे बारा जुदि एक सेकेन्डनि थाखाय गैया जालांना होयोब्ला जों थांनानै थागोन जानो थांनो हाया। थिग बिब्दिनो बे मोनबा तत्वनि गेजेराव मोनबा सृष्टिनि गेजेराव मोनसे बुस्थुआ गैया जालाङोब्ला जों थांनानै थानो हानाय नङा। जोंनिया मेगना थाइसे गैयाब्लाबो जों थांनानै थानो हागोन। थाइनै गैयाब्लाबो जों थांनानै थानो हागोन। किन्तु इसोरनि सृष्टि बोराय बाथौनि सृष्टि बे मोनबा बार हा दै अर अख्रां बे गैयाब्ला जों बे मुलुगाव बे संसाराव रावबो मानसियाल' नङा बिनि सृष्टियानो बिफां लाइफां दैमा दैसा हाजो हाला दाउमा दाउसा जिब जुनार गासैबो बे संसारनिफ्राय गोमोरलांगोन। बेखौनो बुंदों आफा इसोर बोराइ बाथौनि सृष्टिखौ रावबो धंस खालामनो हानाय नङा। आरो बे खोथानि थाखायनो जों फोथायनानै जोंनि धोरोमा बुंदों जेब्ला बे बार हा दै अर अख्रां बोराइ बाथौआ सृष्टि खालामदोंमोन बै समावनो जोंनि बाथौ धोरोमखौबो सृष्टि खालामदोंमोन। बेनिखायनो बुंदों बाथौ धोरोमा बे बिलात बाथा मिथिंगाजों सोरजिजानाय मोनसे गोथार सृष्टि बाथौ धोरोम। दा बुजिबायना? जोंहा तारिख गैया। तारिख होनो हानाय नङा जोङो। जिसु ख्रिस्टनि जोनोमखौ तारिख होयो। उजिबा थैयो। बे प्रकृतिनि मोनसे नेम नङा होमबा? उजिबा जोनोम मोनब्ला थैखारनांगोन सानसे। जों जोनोम मोनदों जों सानसे थैखारनांगोन। दा बेनिखायनो जोंनि धोरोमाव बुंदों जोंनि बाथौ धोरोमा जोनोमनि सान गैया थैनायनिबो सान गैया। जेब्ला बे बिलात नाथाय जोबलांगोन अब्लासो बे जोंनि धोरोमाबो बे बुहुम बिखानिफ्राय गोमोरलांगोन। जेब्लासिम बे बार हा दै अर अख्रां थागोन बै सानहालागै जोंनि बाथौ धोरोमा सोरबा सिबि दा सिबि बे धोरोम हिसाबै थाबाय थागोन। दा बेनिखायनो आं बुंदों जोङो धोरोम हिसाबै सिनायथि होनो थांनाय सिगां जों धोरोमनि सृष्टिखौ जोङो मिथिना लाबोनाया मोजां जागोन। दा दिनै बुजिबायना धोरोमा मब्ला सृष्टि जादोंमोन? जेब्ला बे बिलात नाथाय सृष्टि जादोंमोन बार हा दै अर अख्रां बै समनिफ्रायनो बे बाथौ धोरोमा सृष्टि जादों। जेब्ला मानसि हिसाबै जोङो मा गियान मोनबाय बै समनिफ्रायनो जों धोरोमखौ सिबिबोगासिनो दङ। सोरबा औवाबारियाव सोरबा बिफांनि सिङाव सोरबा सेथ्लायाव महाबा जोङो इसोरखौ सिबिगासिनो दङमोन। बिदि सिरिबां नङामोन। थांनाय बोसोरफोराव जोङो बै सिगांनि गोदोनि खोथाखौ जेब्ला जोंनि बाथौआ गैयामोन। बाथौ माने बे सिरिबाङा माबाया सिस्टेमेटिकआ गैयामोन। बे समाव जोङो दिनै बायदि बैसागोनि सिगांखालि बे थानसालिफोरखौ सिबस्रां लोबस्रां मा खालामोमोन बे खालि फैनानै आलारिखौ फोजोंबाय माबा माबि एवबाय जायगायावनो माबा माबि संबाय संगारबाय आरो बेबो थाबाय जोब्बाय इसोर मा बोराइ बाथौ मा बेखौ जों रावबो मिथिया। आगोल नङा होमबा? जोंबो मोनबोदों एकदम फारौजों दाउदैजों आलुजों एखेबारे खिसारि संनानै जालायलायोमोन। बेयाव फारौ बोलि होयोमोन बायदिसिना होयोमोन दाउसा बोलि होयोमोन। बेफोरखौ माहा गानो बेयावनो संगार बंगार खालामनानै रायजो राजाखौ जायोमोन। बेफोरबायदि माबा नितिखौबो जों मोनबोदों। दा दिनै आं धोरोमनि सृष्टिनि खोथाखौ बुंबाय। सोरबाफोर सोङोब्ला बेखौनो बुं जे जेब्ला बे बिलात नाथाय सृष्टि जादोंमोन बै समनिफ्रायनो बाथौ धोरोमा सृष्टि जादोंमोन। बार हा दै अर अख्रां आफा इसोर बोराइ बाथौआ जेब्ला सृष्टि खालामदों
बै समनिफ्रायनो जोंनि बाथौ धोरोमा सृष्टि जाबोदों बे खोथाखौ नोंथांमोना क्लियारै गोरबोआवहा लायोब्ला जाबाय बुजिबाय लाइमोनफोरा बुजिनांगौ इयुन जेनेरेसन यां जेनेरेसनफोरा बेखौ मिथिना लानाया मोजां थांनायफोराथ' गोबां खस्थ' खालामनानै थानसालि लुलांबाय गामिखौ मोजां खालामनो थाखाय थानसालि लुदों समाज दादों बे समाज आरो थानसालिफोरखौ समायना महर होनाया जाबाय दानि जेनेरेसन इयुन जोलैफोर दाथ' खुनु सिन्था खालामनायनि प्रयजन गैला बाथौआ बेसेबांबा गोजौसिम थांबाय आफादा बे बाथौ आफादखौ ओरैबायदि गनायथि होदों गुबुनफ्राबो जे ओरैबायदि जोंनि लोगोफ्रा बुङो जोङो जेसेबां धोरोम नुदों थाबैनो समायना आरो जौगासारनाय धोरोम हिसाबै जों नुनो मोनदों बाथौ धोरोमखौसो थाबनो सिरिबां जादों बेफोरबायदि आर'ज खालामनाय सिरिबाङै आर'ज खालामनाय धोरोमा बाथौ धोरोम जेसेबां सिगाङावनो धोरोम जादोंमोन खायफा धोरोमा दाबो खोमसि फोथायनायनिनो दं जोंनियाव खोमसि फोथायनायनि जिथु मा आखल दंमोन बाथौ आफादखौ लानाय लोगो लोगो बाथौ धोरोमखौ लानाय लोगो लोगो बियो जोंनिफ्राय गोजान जाबाय दा मोनसे खोथाखौ आं बेखौनो बुंग्रोबाय दिनै गोदान बोसोर बे गोदान बोसोरालाय मा दायो जों बेखौ मिथिनांगोन बे गोदान बोसोर नङा जोङो मब्ला गोदान बोसोर फालियो मायोमोन दुब्लियाव दैमा गरायाव मब्ला जों पिकनिक जायो निउ इयार नङाना हेपि निउ इयार जानुवारि डिसेम्बर लास्ट जानुवारि फार्स्ट नङा होमबा जोङो हेपि निउ इयार होननानै जालाबायो गमामायैनो थारैनो गोदान बोसोरालाय मबे जोंनि थाखाय गोदान बोसोरा बै हेपि निउ इयारा ना बे रंजालि बैसागु गोदान बोसोरा रंजालि बैसागु गोदान बोसोर बे समाव बै बिराद बाथाया सोमखोर समायना महर लायो बेयावसो मा जायो बिफां लाइफांफोरा रोदा लानानै गोथां गोरलै मा खिलियो बिलाइ खिलियो गोथां गोदान महर लायो समजों दानजों नङा होमबा समजों दानजों जोंजों गोरोबनाय मोनसे बेयो सम जों खिन्थु भुलावनो गोरोन्थियावनो थारमाने मा खालामो जोङो बै सोनाबनि आबहावाजों गोरोबनो थाखाय पश्चिमी सभ्यता होनना बुङो नङा हारसायाव बे सोनाबारि बिथांमोननि जौगाथायखौ लानानैनो बिथांमोना जा फालियो बेखौनो जोङो फालिबोगासिनो जाय जिनिसा जोंनि नंखाथारा जों खिन्थु बेयाव गोदावलाबायो गावनिखौ जोङो आजावना लानो मोनथिया दिनै 1 बैसाग थारमाने बाथौ धोरोमनि मोनबा फोरबोनि गिबि फोरबो बाथौ धोरोमाव मोनबेसे फोरबो दं माइनाव जारुं मुवा बुंनो हागोन ना बाथौ धोरोमाव बाथौ हारसा बर' रोङो ना रोङा बाथौ धर्मत केइटा परब আছে জানে না 5টা बहुत सुंदर बहुत गोजोननाय मोनदों मोनबा फोरबो दङ बे फोरबोफोरखौ जों मिथिनांगोन বেয়া নাপাবা দেই তোমালোকে এইটো আমি সুধিছো আমাৰ ধৰ্মৰ এটা শিক্ষা ধৰ্মত আমি জাস্ট ভাষণ দিলে নহব আমি কিছু শিক্ষা ল'ব লাগিব শুনিলে নহব মই কৈ থাকিলে নহব আপোনালোকে মোৰ লগত কি কোঅপাৰেট কৰিব লাগিব কেতিয়া আমি বুজি পাম কথাখিনি अब्लासो जों बुजि मोनगोन थारैनो आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोना मा बुजिनो नागिरदों এই 5টা পৰ্বৰ ভিতৰত প্ৰথম পৰ্বটো হ'ল আমাৰ
এই ৰঙালী বিহু এয়াকে বহাগ কি কয় বড়োত ৰংজালী বৈশাগু তাৰপিছত কি আহে কিবা আউসিয়া फोरबो আমতিসুৱা फोरबो নহয় না তাৰপিছত কি আহিব কাতি फोरबो কাতি হলা লগাও যে আমি আমাৰ কাতি হলাটো নলগাই আমি দেৱালীতহে লগাও কিছুমান নহয় না এই বস্তুটো এই বे खोथाफोरखौनो जोङो दायो फोसावबाय थादों देवालीया मा काति फोरबोआ मा बबे ओंथि गोनां কোনটো অৰ্থপূৰ্ণ দেৱালীটোহে আমাৰ অৰ্থপূৰ্ণ নে কাতি পৰ্বটোহে আমাৰ অৰ্থপূৰ্ণ কাতি গছে কিয় লগাও এইবিলাক এতিয়া আজি মই বহলাই ক'লে বহু সময় লাগিব নহয় জানো জাষ্ট মনবা পৰ্বটো বুঙো কি আছিলে কাতি পৰ্ব গ'ল 3 নম্বৰ গ'ল ৰৈথিও मा दङ गोरलै जानाय फोरबो এই নুৱাখাৱা পৰ্বত এই নুৱাখাৱা পৰ্বতেই আমার যথেষ্ট কামখিনি করা হয় আমি নতুন আমি মাইনাও আমি গ্রহণ করি আমি যেহেতু আমার জীবী কি কয় আমি জীয়াই থাকার যেটো কিবা थांनानै थानायनि যেটো प्रक्रिया मोननाय जानानैनो जों थांनानै थानो नांगोन नङा होमबा बेयावहा जा मुवा जिराद नांगौ बेखौ सिबिनायनि समा जाबाय बे आघोन फोरबोआव मा गोरलै जानाय फोरबो आं मानो थाखाय बुंदों बे खोथाखौ जे जोङो मा भुल खालामदों जोंनि बे आघोननि 9 तारिखआव जितु गोरलै जानाय फोरबोआव जों ट्रेक्टरखौ सिबियो नांगोल सिबियो जंगालि सिबियो सेखा रुवा सिबियो सिबिनाय नेम दंना गैया दङ ना खिन्थु बियो जोंहा एनाफ नङा बेल' जोंहा आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव गथायनानै आरज गाबनाया बोर बांसाखौ खम मोननाय बायदि आरोबाव जों माहा सिबियो बेखौ बिसा फोरमायो डाबल नांगौ जोंनो माबाखौ आशीर्बादखौ थेवब्लाबो जाया जोंहा मालाय गुबुन हारिफ्रा मोनसेल' सिबिनानो बेसेबांबा दन दौलत आरजिदों बेसेबां गुनि गियानि जालांदों नङा जोंनिया मा जादों आघोननि बे फोरबोखौथ' फालिगोनानो फालिगोन मा थांगोन काति फोरबो देवाली फालिगोन दुर्गा फुजा फालिगोन मै बोलिगोन बायदिसिना इमान जोंनो बोर नांगौ इमान माबानो थेवब्लाबो जों जौगाखांनो हाया बेयाव कारन दङ बुजिबायना बेयाव जाहोन दङ बे जाहोनफोरखौ उनाव जोङो सावरायगोन गोबां आंनिख्रुइ गोरों मानसि फैगोन नोंथांमोननि खाथियाव मिटिंफोराव थां आंथ' गोरों नङा आंबो बाथौ सिबियारिसो सासे दा बेनिफ्राय मोनब्रैनि उनाव मा फैगोन जोबथा फोरबो बाथि फोरबोआ जाहैबाय जानाय लोंनाय फोरबो मागो दमासि फोरबो जों गासै बोसोरनि जेसेबां मावै दाङै जि मोनबाय रंजा बाजा जानायनि मोनसे फोरबो जाहैबाय मा मागो दा बे मोनबा फोरबोनि सेथि फोरबोआ जाबाय बैसागो फोरबो दा बैसागो फोरबोआलाय मा बैसागो माने मा बै समाव जोङो बिहु होनना बुंबाय थायोमोन बिहु माने मा बिहुखौ विष्णु राभाया मोनसे माबा होलांदोंमोन बिनि मा होनना बुंगोन ओंथि होलांदोंमोन आरो बि माने जाबाय बिनाय हो माने होनाय जोंबो बाथौआरियाव बेखौनो गनायथि लादोंमोन नाथाय जों सानबाय बेथ' नंखाय जागोन बिहुथ' जोंनि नङा बिहुआथ' बेलेगसो सोदोबसो बिहु होननाय बर'आव सोदोबानो गैया जोंनिया रंजालि बैसागुनि अर्थआ जाबाय बैसोनि आगु दिनै बोथोरनि गिबि आगु सान बैसागु बुझिबाय ना बैसागु मोर जन्म जेनेबा मोर किमान डिसेम्बर माहर मोर 6 तारिखत जन्म এই 23 सनर 24 तारिख टू 6 डिसेम्बर टू मोर जेनेबा जन्मर
আছিলে আহি থকা 24 ডিসেম্বৰ মাহৰ 6 তাৰিখটো মোৰ জন্মৰ প্ৰথম দিন আগু বৈশাখী আগু এইটোকে কৈছে আমাৰ বতৰৰ এই আমাৰ 12টা মাহৰ ভিতৰত এই ঋতু मोनबा 6টা ঋতু दङ नङा बोथोरा मोनद' दुफां बोथोर बायदिसिना बोथोर मोनगोन मोनाखै होनबा नोंथांमोना बे बैसागो बोथोरा बोथोरनि गिबि सान बेनिखायनो बेखौ बुंदों बैसागो बोथोर बे गोदान बोथोरबो बुंदों गोदान बोसोरबो बुंदों बेखौनो निउ इयार बेनिखायनो बेयाव मा बुंदों बै 1 तारिख जानुवारि 1 तारिखनिफ्राय बे रंजालि बैसागुखौ जोङो जुगेनिफ्रायनो रंजा बाजा जोङो फालिबोगासिनो दङ खिन्थु जों मिथिस्लाबाखै निउ इयार होननानै इंराजियाव बुंब्लासो गोदान बोसोर होननानै निउ इयार होननानै जोंनि गोरबोआव हाबना थाखानायखाय जोंनि मेलेमाव हाबना थानायखाय रंजालि बैसागो गोदान बोसोर होननाय लोगो लोगो बे माबा गोदान बोसोर ओरै सानना थागोन नङाबा इंराजि गोदान बोसोराव सप्तासेनि सिगाङावनो फैसा खांलायगोन जोङो এইবারে আমি অমুকত খাম নহয় না बे रंजालि बैसागुआवथ' जों खालामाखै खिन्थु जोंनि बैथिंहाय जोंनि उदालगुरियाव जों रंजालि बैसागु खालि 1 तारिखआव जोंनिया ज' राजा ज' जानानै भज जालायो आरो रंजानाय ओंखाम बोथिसे जालायो जों दा बेखौनो बुंदों मा रंजालि बैसागु बे गोदान बोसोराव बिखेखय गोदो गोदायनिफ्रायनो सोरबा मा खालामदोंमोन मा दाला गैयामोन खामखौ बबेखौ बनायो थिं गोबायखौ बनायदोंमोन नङा होमबा बाथौआ थिग गैयिनि समाव थालिर फस्लाखौ मा खालामदोंमोन खाम बनायदोंमोन हौवासा हिनजावसा जानानै एकदम माबा माबि खालामदोंमोन रंजाहैदोंमोन एकदम माबा माबि खनना लायोमोन सायहांगार फोनोमोन इमान मोजां बोथोराव जों सायहांगार फोनो नङा होमबा समायना रमायना मा गोदान सोजाना बे गोदान बोथोराव गोदान गोसो अकल हि जोमाबो गोदान जाब्ला जानाय जोंनि गोसोआबो गोदान गोथार जानांगौ थांनाय बोसोराव जाबायदि जोङो थांलांबाय गाज्रि मोजां गाज्रिजों थांलांबाय फैबाय थानाय बोसोराव गोदान बोसोराव जाहाथे जोंनि गोसोनि साननायफ्राबो गोजोन जाथों गोथार जाथों बा जोंनि साननाय हनायफ्राबो मोजां जाथों बे आशीर्बादखौ लानो थाखायनो दिनै रंजानाय बोथोरावब्लाबो आफा इसोर बोराइ बाथौखौ जों सिबिनो बावनो बावगाराखै बे बिथोनखौ सोर होदों बाथौ धोरोमा होदों बाथौ धोरोमा जौगाखांनाय लोगो लोगो बे आफादा जौगाखांनाय लोगो लोगो जिकुनु फोरबोआवनो आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो जों बावगारलाङाखै मोनसे खोथा दङ सुखुआवल' दुखुआवल' ঈশ্বৰকে नांगौ सुखआव जोंनो नाङा আমি সঁচাকৈ কেতিয়াবা কি কৰোঁ দুখৰ সময়ত ঈশ্বৰক এনেকুৱা গালি পাৰোঁ নহয়নে দুখৰ সময়ত গালি পাৰোঁ মোৰ ইমান দুখ হৈছে মোৰ ঘৰৰ ল'ৰাটো বেমাৰ আজাৰত পৰি আছে ঈশ্বৰে মোক নাচায় মই ইমান সেৱা কৰিছোঁ ইমান ফলাফলটি চলাইছোঁ মোক নাচায় কিন্তু কি তাৰ বিপৰীতে আমি কেতিয়াবা সুখৰ দিনত এবাৰো ঈশ্বৰক আমি নামকৰণ নকৰোঁ खनसेबो 1 मिनिटनि थाखायबो जों रंजानायनि समाव जोंहा थाखा फैसा थानायनि समाव जेबो आंखाल गैयिनि समाव इसोरखौ गाबज्रिनो जों बावगारलाङो अकल दुखुनि समाव नागिरब्ला मोनगोना जों इसोरखौ मोननाय नङा बेनिखायनो बुंदों इसोरा आंखौ नांगौब्ला जिकुनु समावनो आंखौ गाबज्रिनांगोन खैफोदनि समावबो जाबायदि गाबज्रियो सुखुनि समावबो गाबज्रियो अब्लासो जों इसोरखौ मोननो हागोन दा आरो गोबां खोथाखौ बुंनो साननाय जिहेतु रंजालि बैसागुखौ बेयावहा जोंहा मोनसे साननाय दङ सेंग्रा सिख्लानि हांमा हांसानि खोथा बे बैसोआव जोङो बे गोदान बोसोरखौ हांमा हांसानिखौ बोथोर होननानै बुङो
जों सम बावगारलांदों जों सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सम बावगारलांदों मा बावगारलांदों धोरोमखौ दिनै सेंग्रा सिख्लाखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नुनानै गोजोननाय मोनदों थिग बिब्दिनो जुदि जों अराय सम मंगलबार सानाव आरज खालामोब्ला जोंनि गोसोनि जिथु साननाय हनाय जिथु गाज्रि साननाय बे गाज्रि साननायनिफ्राय जों गोजानाव थानो हायो जुदि जोङो धोरोमखौनो फालियाब्ला जोङो ओरैनो बेरायलाबायोब्ला धोरोमा गैया जेबो गैया बेयाव थांनानै जेबो मुलाम्फा मोना होननानै जुदि जोङो धोरोम थानसालिफोराव फैयाब्ला जोंनि साननाय हनायफ्राबो मा जायो गाज्रि जायो आइ आफा बिदा फंबायमोनखौ बावगारलाङो सोर आइ सोर आमाइ सोर आफा सोर आबौ बे सोमोन्दो लानोनो बावगारलाङो बे गियानखौ मा मोनो जोङो बे धोरोम आफादाव मोनो बेफोरबायदि आर'जसालियावसो मोनो बे हुदाया आरो बायजोआव मोना आं धोरोमजों लोगोसे खायफा बाहेरा खोथा बुंनो गाज्रि मोना दे गाज्रि मोना दा आफा इसोर बोराइ बाथौआ बेनिखायनो मोनसे बोसोन होलांदों आफा इसोर बोराइ बाथौआ बे बुहुम बिखायाव सोरखौ गिबि खेबे मानसि महरै दैथायहरदोंमोन मिथिगौ ना बे बिराद नाथाय सोरजिजाबाय बे बुहुम बिखा सोरजिजाबाय बिनि उनाव आफा इसोर बोराइ बाथौआ सासे सुबुंखौ गिबि खेबे दैथायहरदोंमोन थाम बे पृथिबि होननाय जायगायाव मुलुगाव मानसि माहारिफोर दङ बिथांमोननो धोरोमनि बोसोन हैथां धोरोम सिबिनो फोरोंहैथां होननानै आफा इसोर बोराइ बाथौआ गिबिसिन सासे सुबुं हरदोंमोन सोर सोरबा बुंनो हागोन मोनसिनसिन बोराइखौ आफा बोराइ बाथौआ गिबि खेबे बे बुहुम बिखायाव मानसि महरै दैथायहरदोंमोन आरो आं सोंथाबैनो बे खोथाखौ बुंनानै आं गोलाव खालामनो सानाखै जे मोनसिनसिन बोराइ फैनानै जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ मोननो थाखाय मा बोसोन फालिनांगौ बे बोसोनखौल' बुंनानै आं फोजोबनो सानो बे बोसोनफोरालाय मा मोनबा बोसोन फोरोंलांदों मोनसिनसिन बोराइया आंखौ बावगारलाङो बहुत दिन खालामाखै ना बे धर्म सरसा खालामखैया बे दिन बहुत बेलेग जाबाय थादों बिराद हमथाबो बुंनांगोन खोथाखौ बुजिदोंना आबहावायानो बेलेग जानांगोन धोरोमनि खोथाया फंसे गाज्रि जाब्लानो बेसे नों जुदि फंसे माबा मोनसे गोरोन्थि बुंलांदोंब्ला बेखौनो लाबाय थागोन नङालै सि बोराइ नङा सि बावसो होननाय बेयाव बुंलाङोब्ला बेनो जागोन नङा होमबा दाहाबो दङ जोंनि कनसेप्टआ रं सि बोराइ होननाय लोगो लोगो खायफा सानो बे सिब'आ हामसोबनाय नङा होमबा बेथ' नङा जोंना सि बोराइसो सि माने आत्मा बोराइ माने मा होनदोंमोन आं मालिक बे आत्मानि मालिक बेखौ सि बोराइ होनो बे सिब' बाबाया नङा बुजिबायना जोंनि सरासनस्रा मानसिफ्रा सुबुंफ्रा बेखौनो सानो बाथौ माने हिन्दु शिव माने बाथौ माने शिव होनना बुङो बे हारसाफ्रा खायफा बिदि डाइरेक्ट बुंना होयो आमिथ' तो शिव पालो आपनालोके बाथौ पाले बाथौ माने तो शिव माने तो बाथौ ओरै बुंना दोननोसै जोंनाबो हय बुंफिननो रोंला जोङो নহয় এইটো শিব মানে আমার এই বাথৌ বরাইতো নহয় শিব নহয় সি মানে হল আত্মা বরাই মানে হল মালিক এই আত্মার মালিক আমার সি বরাই এইটোহে ক'ব গৈছে এই কথাটো বুंफिननो रोंला बिसोर बुंनाय बायदि शिबया बाथौ शिबखौनो हय होनना बुंनानै थायोसै दा बेनिखायनो जोंहा जौगानाया एसे खम दा बे मोनबा बोसोना जाबाय
मामोन गिबि बोसोना जाबाय गोथार बोसोर आफा इसोर बोराइ बाथौखौ मोननायनि सिगां जोंनि गोसोआव मा जानांगोन मोनसिनसि बोराया बुंदों गोथार गोसो जानांगोन जोंनि गोसोआ गोथार आं दहाय बुंदोंना सायाव गोदान गोदान हि जोम गानब्लाल' जोंनि गोसो गोथार जाया नै मैयासो आंखौ आंनि हिन्जावा बे गस्लाखौ बायना होफैदों आरो आं बिदिनो लांगा बायदिसिना ब्लाउसफोर बायना होबाय नों माथो बायनानै लायासै होननानै बुंबायथ' नों मा गोसो बायना होनानै बुंबाय बायना होबाय जोमना नायबाय दिनै फुङाव गोदान हिसाबै फिसा जाबाय उदै ओंखारो सेंग्रा सानबाय थादोंना हिन्जावा दा बेफोरबायदि आरो खोथाया जोंनि गोसोआ गोथार जानांगौ नङा होमबा सायावल' गोथार नङा बे थानसालियाव फैब्लाल' मा जोंनि गोसोआ गोथार जाना थायोब्ला जानाय जों बाहेरावबो जिखुनु जायगायाव थाङोब्लाबो जोंनि गोसोआ गोथार जानांगौ अब्लासो जों आफा इसोर बोराइ बाथौखौ मोनगोन आरो दिनै जे बेयाव যে जों আরজ খালাপাইলেন আমি যে ইয়াত আরজ কৰিব আহিছোঁ কিয় আহিছোঁ নিশ্চয় আমাৰ নিজা নিজা এটা কি আছে ইচ্ছা আশা পূৰণ কৰাৰ কাৰণে ঈশ্বৰৰ ওচৰত আমি প্ৰাৰ্থনা কৰিব আহিছোঁ যদি প্ৰাৰ্থনা সফল হ'ব লাগে ঈশ্বৰে শুনিব লাগে তেতিয়াহ'লে এই 5টা বচনৰ অধিকাৰী হ'ব লাগিব এই পঞ্চ বাক্যৰ অধিকাৰী হ'ব লাগিব আমি এই পঞ্চ বাক্যৰ এটা প্ৰথমটো হ'ল বেধাৰ আছে পবিত্ৰ আমাৰ কি হ'ব লাগিব মনটো পবিত্ৰ হ'ব লাগিব মোৰ মনত যদি এই আহিছে নাইছে যদি এই আজি কিয় আহিব লাগে মন্দিৰত চাবাটো মনত যদি এইটোৱে ভাবি থাকে এইটো বেধাৰ বস্তু হ'ব নেকি ঈশ্বৰৰ ওচৰৰ পৰাই মনটো পবিত্ৰ হ'ব লাগিব তাৰপিছত কি কৈছে আমাক কি কৈছে অন্যায় কৈছে অলপ ইফালে সিফালে হ'ব পাৰে এইটো মোৰ কিবা হৈ আছে অন্যায় কৈছে মানে কি মৰমীয়া হ'ব জানিব লাগিব আমাৰ মুখত যদি আমি ঈশ্বৰৰ বিচাৰতে যদি সদায় খঙে কৰি থাকো মানুহৰ লগত যদি আমি মিলি থাকিব নাজানো সদায় কাৰোবাক গালি শুনি পাৰি থাকো তেতিয়া আমি ঈশ্বৰক পাম জানো ঈশ্বৰক পোৱাৰ বাবে সেই ব্যক্তিক পাম জানো ঈশ্বৰে আপোনাক ক'ব জানো এই সমাজৰ মানুহে ক'ব জানো এই মানুহজন খুব ভালে মানুহজন খুব মৰমীয়ালে খুব ৰন্ধনী বিধানা মানুহে ক'ব লাগিব আগতে তেতিয়াই ঈশ্বৰে শুনিব যদি মানুহৰ আগত সদায় যদি খং ভাৱ ৰাগ হিংসা যদি আমাৰ মনত থাকে ঈশ্বৰে আমাক কেনেকৈ আঁকোৱালিব মানুহে আমি মানৱ জীৱনে আঁকোৱালি ল'ব নোৱাৰিম মই যদি সকলো সময়তে আপোনালোকৰ সমাজৰ মাজত মই খং ৰাগ ভাৱ যদি দেখুৱাই থাকোঁ আপোনালোকে মোক জানো মোক ওলোটাকে মৰম কৰিব বা সন্মান যাচিব কেতিয়াও নাযাচিব আমাৰ যদি ঈশ্বৰক পাব লাগে ঈশ্বৰকে मोननाय थांनायनि सिगां जोंनि गोसोआ मा जानांगोन अननाय गोसो अननांगोन जायखौ जों सिबिनाय बायदि उन्दैफोरखौबो जों अननो रोंनांगोन बिनिफ्राय मा होनो थामथियाव सैथोनि गोसो আমাৰ সত্যতা থাকিব লাগিব আমাৰ ঈশ্বৰক পাবলৈ যাওয়াৰ আগতে আমাৰ মনটো সত্য থাকিব লাগিব আমাৰ লগত সত্যতাত বাদ দিব পাৰিব লাগিব যদি আমি ইয়াত আহি ঈশ্বৰত আহি পেলাই সদায় বাহিৰত যাই পেলাই যদি মিছা কথাই কৈ থাকোঁ এই দেউতাকে যদি সোধে শুনিছোঁ তুমি বোলে লগৰীয়াবিলাকৰ লগত চিগাৰেট ঘুপিছা মদ খাইছা আহি ঘৰত ক'ব ল'ৰাটো কি ক'ব নাই খোৱা নাই মই খোৱা নাই এইটো মিছা কথা কোৱা হ'লে নাই মই এটা জাত উদাহৰণে দিছোঁ এই মিছা কথা কওঁতে কি হ'ব এদিন খাৱৰীয়া হৈ যাব এতিয়া এই ঈশ্বৰটো কওঁ নিজৰ দেহাই খতম হৈ যাব সেইকাৰণে সত্যতাটো ৰাখিব লাগে আমি ঈশ্বৰৰ ওচৰত আহি মনটো সত্যতা ৰাখি বাহিৰত যদি অসত্য কাম কৰি থাকোঁ মিছা কথাবোৰ আমি কি দিওঁ কি বুলি ক'ব ইয়াত জগা দিওঁ ঠাই দিওঁ তেতিয়া আমি ঈশ্বৰক কেতিয়াও পাব নোৱাৰোঁ তিনিটা গ'ল
তাৰপিছত কি আছে নিমাহানি গৈছে নিমাহানি গৈছে তাৰমানে নিমাহানি গৈছে মানে কি বুজি পাইছানে নিমাহানি মানে কি ক্ষমা ক্ষমা দিয়াটো এটা ডাঙৰ মহান কাম ক্ষমা দিয়াটো এটা ডাঙৰ কাম বুলি কৈছে ধৰ্ম যদি ক্ষমা দিব নোৱাৰে তেতিয়া ডাঙৰ মহান ব্যক্তি হ'ব নোৱাৰে কেইদিনমান सुबुं जादोंब्ला निमाहा होनो हानाय गोसो थाथारनांगोन इसोरानो जोंनो निमाहा होयो बेनिखायनो इसोरनि आरो मोनसे मुङा मा निमाहानिगिरि जों रायदावोबा बेयाव रायदावो जोङो आफा इसोर बोराइ बाथौ निमाहानिगिरि खांगिरि बांगिरि गोबां नाम बाय हाजारथा इसोरनि नाम दङ ঈশ্বৰৰ নাম হাজাৰ হাজাৰটা কি বুলি মাতিব আপুনি বহু নাম তেখেতৰ অৱতাৰ সেইকাৰণে আমাক কি লাগিব নিমাহানি গোসो নাंथारगोन মই এদিন আমাৰ আইডিওৰতে এদিন আকৌ গ'লো এটা চকত তাত মানুহ ভিৰ লাগি আছে মানুহ কিয় ভিৰ লাগি আছে সুধিলো এই আমাৰ আইডিওৰ দেৱালয় মন্দিৰটো দেখিছে দেৱালয় এই কামাখ্যাৰ লগত যে লিংক আছে দেৱালয় মুৰা দেৱালয় বুলি শুনিছে আজি একদম বহুত মানুহ এই এক মই ইয়াতে বহুত দূৰৰ পৰা তাতে ঠুকি আনে আমাৰ আইডিওৰ বাথৌ আঞ্চলিক বাথৌ থানচালিৰ লগতে এটা নিমাতে থাকে আজি তাতে বহুত মানুহ ইয়াতে দেৱল হয় দেৱল আপোনালোকৰ ইফালে দেৱল কম আমার এখানে সপ্তাহে এদিনও রেস্ট নাই দেওলে দেও আজি পুরা দেও কালি জলবাড়ি দেও বা গুরখিয়া দেও হেম দেওলে মা দেও এদিনও কিবা নাই আমার ধর্ম উদাহরণ দেওল বলে এটা শব্দ আছে এই দেওল সৃষ্টি কৰি থৈ গৈছিল বিষ্ণুৰ অবয়ব মানুহ দুম পাতি তোমাকে দেওল কৰে নহয় জানো ঈশ্বৰক কিবা কৰে এই মুৰা দেৱালত এটা দান পাত্ৰ আছে দান পাত্ৰখন মহুদিটো কি হ'ল মানুহ দুম লাগি আছে দান পাত্ৰ আজি চুৰি হ'ল দান পাত্ৰ ভাঙি পালে তাৰ দানখিনি চুৰি কৰি লৈ গ'ল হয় নেকি মানুহৰ মনত বহু মন নহয় জানো ओरैबायदि रायदों नङा खायफाया साला सिखाव नोङो जाय सिखावजों नों खावना लानाया नोंसाना उमुक जागोन तुमुक जागोन हेन जागोन जायखौ जों बुंनोनो हाया তুমি ঈশ্বৰৰ এই দানটো চুৰ কৰি লৈ গৈছা তুমি উমুক হৈ মৰিবা তোমাৰ ল'ৰা ছোৱালী উমুক হ'ব যিটো মই ইয়াত শব্দটো প্ৰকাশ কৰিব নোৱাৰো আমি কওঁ নহয় কিবা হৈ মৰিব হেন হৈ মৰিব নকওঁ জানো মই তেতিয়া অনুভৱ কৰিছো মই যিহেতু ধৰ্মত আছো কথাটো এনেকুৱা নহৈছিল নেকি এই সময়ত আমাৰ মনটো এনেকুৱাই হ'ব লাগিছিল নেকি ঈশ্বৰ বৰাই বাথৌ কি নজনাৰ কাৰণে কি অভাৱৰ কাৰণে কি ভুলৰ কাৰণে আপোনাৰ নামত দিয়া দানখিনি এই ব্যক্তিজনে চুৰ কৰি লৈ গ'ল তেখেতৰ যি ভুল হৈছে তেখেতক নিৰ্বাহ কৰি দিয়ে ক্ষমা কৰি দিয়ে আৰু তাক এই কামৰ পৰা দূৰত ৰাখি এটা ভাল এটা মন তেখেতক দি দিয়া বুলিহে ঈশ্বৰৰ ওচৰত আমি প্ৰাৰ্থনাহে কৰিব লাগিছিল নেকি মোৰ মনত ভাৱ হৈছে नमुना नङा होमबा जाथारनांगौ सासे मानसिखौ जों जुदि बासायनो थांनायाव सोरबा सिखाव जाबाय बे सिखावखौ दामना सुनानै जोङो फोसाबनो हाया सासे सिखावखौ निमाहाबो होनो रोंनांगोन जोङो गाज्रि मानसिखौ बे गाज्रि मानसिखौ जुदि गाज्रि होननानै आखाइखौनो थबस्र' दामनानै होयोब्ला एम्फौ नांना थैगोन होननानै बुङोब्ला आं खोनानो बुंबाय बे गाज्रि बिदि रायलाय थादोंमोन दा बेखौ बुंस्लायस्लाय इसोरनि खाथियाव जों आर'ज खालामनांगोन जे हे आफा इसोर बोराइ बाथौ बे मोनथिसुनानै भाबैनो जा मिथिनानैनो जा मा अभाबनि थाखाय गाज्रि गोसोनि थाखायनो जा खावना लानो बे खावना लानाय खामानिखौ निमाहा हो आरो बिनि गोसोआव मोनसे मोजां साननाय होफिननो होननानै आर'ज खालामोब्लासो इजानि निस्सय बे माबाया
सिखावा गाज्रि मानसिया मोजां जाफैगोन रायनाय खोनाबाथ' र'हाथ' रायजोना आरो गाबोन नोंसानावबो थांगोन र' ओरैसो जागोन नङा होमबा जुदि मोजां मोजां बेयावनो जुदि बुंनायबादि माबा माबा जादों आं मानि थाखायथ' खालामफ्लांदों इमान मानसिफ्रा आंनि थाखायनो बोरसो बुंबाय इजान बे खालामना लांनायखौबो सानसेयाव आरो हामफैगौमोन नङा होमबा बेफोरबायदि जों निमाहानि गोसो अधिकारि जानांगोन अब्लासो जों आफा इसोर बोराइ बाथौनि बोर मोनगोन बुजिबायना आंनि बायदिब्ला आरो बे बोसोना सोरनि बोसोन मोनसेसि बोराइनि बोसोन बाथौ धोरोमनि मोनसेसि बोराइनि बोसोन बेनिफ्राय मा जोबथायाव खौसेनि गोसो खौसेनि गोसो जोंनियाव थायाब्ला जों जेब्लायबो जों जौगानो हायो मोनसे खोथा आं उदाहरन फिसा उदाहरन होननि न'खरसेयाव बिमा बिफा दङ बिनि गथ' गथाय दङ बिहाव बिखुनजो दङ नङा होमबा बे न'खराव जुदि खौसेथि थायाब्ला बे न'खरा गोजोननाय थागोन बिहावजों बिखुनजोजों नायलायनो बिखुनजोजों बिहामजोजों नायलायनो हाया बा बिफानि खोथा फिसाला मानिया गावनि गोसो बायदि सोलिबाय थायो खौसे नङा गोसोफ्रा बे न'खरा गोजोन जागोन नामा जेब्लायबो गोजोन जाया धोरोमावबो रायजो राजायावबो बे गामिनि रायजो राजाफ्रा बयबो खौसे जायोब्लासो नोंथांमोननि साननाय हनाय जा बे थानसालि गोदोनि थानसालिबाबो बाथौनि मडेलाव जायाखैब्लाबो इसोरनि जिथु थान इसोरनि जिथु जायगा बोराइ बाथौनि जायगा बे जाफुंगौमोन ना जाफुङा नोंथांमोननि खौसेथिनि थाखायनो बे क्लाब न' जादों बे आफादफोरा जादों नङा होमबा बे खौसेथिनि गोसो थाथारनांगोन थायो जोंनि गेजेराव मा सानदों बेलाय मा सानाखै बेलाय थायो थेवब्लाबो बांसिनानो जों खौसेथि जानायनि थाखायनो बेफोरबायदि गोथार थानसालिया जोंनि गेजेरावहा लुफुं जादों बे जोंनि खौसेथिनि गोसो नङाबा आं हारसिंबा रायजोजोंबो थाया सोरबा न'खरजोंबो गोरोबा बिदि थाहैबाय थायोब्ला जेब्लायबो जौगानो हाया माने मा आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव जों थांनो हानाय नङा दा बे मोनबा बोसोरखौ जाय फालिनो हागोन अब्लासो आफा इसोर बोराइ बाथौखौ मोननो हागोन होननानै मोनसे जि बोराया जोंखौ बोसोन होलांदों आरो मा नांबावगौ जोंनियाव धोरोम बिजाब गैया माबा बिथोन गैया होननानै जोङो मा खालामबाय थायो अबहेला खालामबाय थायो मालाय ख्रिस्टान धोरोमाव बाइबेल दङ हिन्दु धर्मफोराव भागवत दङ इस्लामफोराव कुरान दङ होननानै जोंनियाव जेबो गैया होननानै बुंनानै जोङो अबहेला खालामबाय थायो एसेबां मोजां बोसोन जालांदों नङा होमबा खुगा जायखौ जों बिजाबावबो मोनाखै बै समनिफ्रायनो जोंनि बोहैबोबाय थानाय आबौ आजौ दिननिफ्रायनो लावबा लावजों खाबा खाजों आदार गोसोम देयावबासो बेफोरबायदि बोसोनफोरा दावखायालाय फोराखै दावबालाय सोमाखै बेफोरबायदि बोसोना मा बोसोन एसेबां मोजां बोसोन आं बेफोर बोसोनफोरखौ बेखेवनानै बुंनो बहुद सम नांगोन दा बेनि थाखायनो आफा इसोर बोराइ बाथौखौ बे रंजानायनि सानावबो जोङो गोसोखांनानै जाबायदि दिनै इसोरनि खाथियाव जों आर'ज खालामनो फैदों थिग बिब्दिनो मंगलबार सानावबो जोङो आर'ज लायोना बेयावनो मंगलबार सानाव बाहाय खम ना सोर बारा जायो माइनावफोरा जोंनि हौवाफोरा जाया बहुत जाया मा थाय इसोर नांगौ ना नाङाथाय इसोर नाङा नामा हौवाफोरनो खालि हिनजाव माहारियासो माइनाव माहारियासो मा जायो थानसालियाव फैहां आरो बेनि माहाय मा होनो आसरितबो नङा जाखायोबो सानो माहाय बेलेग मोनखांदों आरो आं फार्स्ट टाइम दिनै आइजो माहारि माइनाव दौसि ना दौरि नुदों आरो बेयावहाय थानसालियाव बहुत थानसालिखि बेरायबाय दौरिखौ मोनदों दौसिफोरखौ हौवासा मानसिखौनो मोनदों
आरो माइनाव बिथांमोना गाज्रि मोननाङा नङा होमबा गाज्रि मोननाङा नुनायखौसो बुंदों आरो जों नोंथांमोनासो सिबिलांबाय थादों बेनो थिग आरो बाथौ धोरोमाव दासिमावसो माइनाव दौरि दौसि सोमजियाखै नङा होमबा मिथिगोनसो सेन्ट्रेलनिबो सोमजियाखै बेखौ सानबाय थानाय जादों दा जोङो अकल धोरोम सिबिबाय थायोब्ला जानाय नङा धोरोमा फार्स्ट जोंहा धोरोमखौ सिबिनोब्ला बेखौ मोजां महर होनोब्ला जों मा जानांगोन जों साफा गोरों जानांगोन गोरोंआसो होनदों आं गोरोङा लेखा गोरोंबो जानांगोन एडुकेसननिबो जोङो मा क्वालिफाइड जानांगोन जों मा सोलोंथाइ गैया होननानै सोरबा सुबुङा जे गियान गैया बे नङा सोलोंथाइ गैयाब्लाबो गियान दङ थेवब्लाबो आथिखालनि मुगायाव जुदि जों थावरिनांगौब्ला जोङो सोलोंथाइखौ गोबां मा दङ प्रयोजन दं आथिखाल मुगायाव मा चेलेन्जिं बे बुहुमानो मोनसे फिसा गामि जाबाय बे बुहुमानो सिगां मास नाङोमोन माबायाव थांनो आमेरिकायाव थांनो दायो सानसेयावनो आमेरिका मोनहैयो दिल्ली थांनांगौ होनब्लानो मा जोङो मा साननै सानथाम हरब्रै ओरै थांनो गोनां जायोमोन आरो गुवाहाटीयाव थांनो होनब्लानो जोंहा सिगां साननिफ्रायनो मा तयारि खालामबाय थानांगौमोन दायो दिनै मोनसे सुइस सेरबानो मा जायो आमेरिकानि खोथा जों बेयावनो मिथियो बे बुहुमा बे पृथिबिया मोनसे गामि जाबाय बेफोरबायदि समावहा जोङो चेलेन्जिं समावहा जोङो गोरों मानसि जानांगौ आं दहाय संदों बेयावहा आं जिहेतु आबसुनि मानसिखामोन बे हिसाबै आङो सोलोंथाइखौ एसे लांखायो दै धोरोमजों लोब्बा दङ दे धोरोमखौ समायना रमायना गाब होनोब्ला जौगाखांहोनोब्ला जों सोलोंथाइ गोनां व्यक्ति ओनसोलाव जों सोमजिगोन आं दहाय संदों जाहाथे फंबायखौ बेयाव बेसेबां फरायनाय मानसि दं 60 बोसोर न'खर दङ होनना बुंदों बेयावहा बारा मानसि गैया साख्रि मावनाय मानसि 10-12 जन दङ अफिसारफोर दङ नामा होनना सोरबा गैया मास्टार दङ आरो फौजिफोर दङ मोजां खोथा जों अफिसार जोङो मा सृष्टि खालामनो हाया गोबां जादों जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि गामिनिफ्रायबो साफा ओंखारनांगोन सोलोंथाइ गोनां बेसेबां दङ होनना सोंनायाव गैया बिएससि एमएससि मानसि गैया जों ओंखारनांगोन खिन्थु नायदो दे जोङो सान हर गथ'नि खिथुआवनो खारगासिनो ना स्कुल जनाय माने मा बिमा बा बिफाया लोगोसे थांफायो गाबोननिफ्राय स्कुल दङ उदाहरन होबाय बिमा बा बिफाया सासे थांफानानै मा नेबाहाय थायो नोंथाङा गाज्रि मोना दे जोङो हसावथ' मा गियान होनो सोलोंथायालाय मा बिए पास एमए पास बे कागजा मोनबानो बे मोजां मानसि गुन गोनां सुबुं जागोन बे नङा गुन गोनां सुबुं जानांगौब्ला बिनि बिए पास एमए पासनि सार्टिफिकेटजों मा थानांगोन समाजारि गियान धोरोमारि गियान थानांगोन धोरोमारि गियान थायाब्ला समाजारि गियान थायाब्ला मा जायो आं मोनसे उदाहरण होनानै आं फोजोबनो सानदों दिनै बारा बोसोर जायाखै बोसोरथामसो जादों आं टिभियाव नुदोंमोन मा जादोंमोन बे आपार आसामनि एकदम गोथां बास्तब काहिनी एलपि स्कुलनि हेडमास्टार आरो हिन्जाव सासे फिसाला एकदम फरायहोनायनि उनाव बे एमए पास जाबाय एकदम थाब बुंलांदों एमए पास जानायनि उनाव गुवाहाटीयाव मोनसे कलेजावहा बियो प्रफेसर साख्रि मोनबाय बोसोरथामसो मावबाय
बेनिफ्राय मा जाबाय हाबा जाबाय प्रफेसारा हाबा जाबाय हाबा जाखांनायनि उनाव बोसोरनैसो उनाव मा जाखो गावनि बिफाया रिटायार जाबाय स्कुल हेडमास्टार रिटायार जानायनि उनाव बे कलेज खालामबाय थादों प्रफेसार गुवाहाटियाव थायो बोराय बुरै गामियाव थायो बेनिफ्राय मा होनखो सासे बे बिफाया मास्टारा हेडमास्टारा बेराम जानानै थैना थाबाय थैनायनि उनाव सब जालांबाय बिसोर नेम निथि खालामबाय सासे मा जाखो फिसालाया हरखाब गामियाव फैबाय गामियाव फैनानै मा बुंखो गावनि बिमाखौ जे आइ बेयाव थानाय गासै हाखौ फाननानै न' बांखौ फाननानै जों गुवाहाटियाव थाहैनोसै थुदो आयै होनना बुंबाय बिमाया मा जाखो मानियासै फिसालानि खोथाखौ मानियाखै उनाव बहुत बुंबाय बहुत बेबो माने बिमाया माने माके ना माने ল'ৰাটো কৈ আছে যাও আমি একেলগে গুৱাহাটীতে থাকিম যাও বলা আৰু মাকে কৈ আছে নাযাওঁ মই ইয়াত মোৰ স্বামীৰ মাটি বাৰী ঘৰ বাৰী মই বিক্ৰী কৰি তাতে নাথাকো ओरै बुंबाय थादों किजानि बे बिमाया बिहामजोजों माबा माजा मोनदोंमोन खोमा गाज्रि मोननाङा बिहामजोफ्रा बेयो मोनसे जोंनि हुदाखा नङा होमबा बिहामजोजों बिखुनजोजों नायलायनो हायिया खायफानियावसो दे खायफानियावसो किजानि बेनियाव जायोमोन खोमा बेनिखायनो बिमाया बिहामजोजों थाहैनो बादोंमोन बे समाव मा खालामखो मिथिगौना फिसालाया एखेबारे न'नि भितरनिफ्राय बरननानै लाबोनानै आसाम टाइप न' बरनना लाबोनानै बाहेरनिफ्राय ताला लागायनानै बुजिबाय एमए पास प्रफेसार बेनिफ्राय मा गामिनि मानसिफोरा ज' जाबाय मा जादों मिडिया फैबाय दानियाथ' माहाय घटना नुनोसो नांगौ मिडिया फैबाय मिडियाफोरा सोंबाय मिडिया सोंनायनि थाखाय जों मिथिबाय जे मा जादों आबै बिदि बुंबाय जे आंनि गाव जोनोम होनाय आंनि गथ'आनो आंखौ दिनै बिदि खालामनानै हा हु फाननो गैयियाव न'खौ फाननो गैयियाव न' भितरनिफ्राय बायजोआव बोना लाबोनानै बाहेरनिफ्राय न'खौ ताला मारिनानै आंखौ गारलांबाय नंगौ दा बेबायदि घटना दा दाया सोरनि नोंथांमोननि बायदिबा दाया सोरनि देख गाव जोनोम होनायनि फिसालाया गावनि बिमाखौ बेफोरबायदि बोसलिनानै बाहेराव जोङो ताला मारिनानै लगायनानै थाबाय मा सानो बेखौ बिमाया सोरनि दायनिया दाया सोरनि दायखौ कारणखौ मायावबो ল'ৰাটো না এমএ পাছ কৰা প্ৰফেচাৰ নহয় না ইমান শিক্ষিত এজন নিজে জন্ম দিয়া জন্মদাত্ৰী মাতৃক যদি এনেকৈ কৰিব পাৰে নিশ্চিতভাৱে আমাৰ মন আহিব ল'ৰাটো ভুল মই কিন্তু ল'ৰাটো ভুল ভাবা নাই 100% ল'ৰাটো ভুল নহয় নহ'ব পাৰে কিয় আমি মই যে অলপ আগত ক'লো নৈতিক জ্ঞান সামাজিক জ্ঞান ধৰ্মীয় জ্ঞান এই জ্ঞানবিলাক আমি কোনোলৈ পৰা সেই ল'ৰাটো জ্ঞান আছে তেখেতক আমি মাত্ৰ দিছোঁ স্কুল কলেজত গৈছে ক'ত পঢ়িব পইচা দিছোঁ পঢ়া গৈ বাইক লাগে বাইক দিছোঁ পঢ়ি আছে তেতিয়া BA পাছ MA পাছ হৈ গ'ল আমি পাহৰি গ'লো ক'ত जों অগলাবাই ধৰ্মৰ জ্ঞান দিব পাহৰি গ'লো সামাজিক জ্ঞান দিব পাহৰি গ'লো নৈতিকতা জ্ঞান পাহৰি গ'লো তাৰ কাৰণে আজি নিজৰ মা হিচাপে চিনিব পাৰিব নোৱাৰে गावनि बिमाखौ गावनि बिमा हिसाबै बियो सिबिनो रोङासै मानोना जों बै सुबुंखौ उन्दैनिफ्राय बे गियानखौ होआखै जोंबो जुदि दानिफ्राय जोंनि उन्दै गथ'खौ फरायहो जि मिडियामावनो फराया मानो फरायहो उन्दैनिफ्रायनो धर्मनि गियान न'आवहा होनांगोन थानसालियाव हाया न' होनांगोन
সামাজিক জ্ঞান न' होननांगोन नैतिक জ্ঞान समाजजों थाफानानै न' थाफानानै होनो रोंनांगोन नैतिक জ্ঞान কি আজি আমাৰ গাঁৱৰ শিক্ষিত মানুহবিলাক গাঁৱৰ মই এই গাঁৱৰ কথা কোৱা নাই এই শিক্ষিত যুৱকবিলাক আজিকালি নিজৰ মা দেউতাকো কি কয় হা মামী পাপা আঙ্কেল আন্টি আজিকালি মা দেউতাকো সেইটোকে বিচাৰে আজিকালি এই জেন্টেলমেন মা বাপকে বেয়া নাপাব দেই এই কিছুমান আমাৰ এই সামাজিক ধৰ্মীয় নৈতিকতা এইবিলাক পাহৰি গৈছে যে আমাৰ কাৰোবাৰ বিয়া খাবলৈ গৈছোঁ আমি বিয়া খাবলৈ গৈছোঁ মোৰ ল'ৰা অলপ চলপ থানাকৈ মাত মাতিব পৰা হৈছে যে মাক মাতিব পৰা হৈছে এই ব্যক্তিৰ এই ল'ৰাটোক ঘৰতে আমি শিকাই বুজাই লৈ যাওঁ এই বাবা এই বিয়াতলিত আমাক দেউতা আই বুলি নকবা দেই কি ক'ব লাগে মামী পাপা বুলি ক'বা হয়নে নহয় এনেকে হয় আজিকালি যুগত হৈছে সেইকাৰণে আমি ঘৰৰ গাঁৱৰ যিটো আমাৰ প্ৰকৃত আমি এই কি আমাৰ সম্বন্ধ না কি কয় এইটো কি ক'ব এইটো সম্বন্ধ নহয় সম্মত যিটো সম্মত বুলি কয় আমি দেউতাক যে আপাকে আপা আইকে আই আমাইকে আমাই মাदै আয়ং আবৈ ইমান সুন্দৰ সুন্দৰ শব্দ আমাৰ এজন গোটেই সোদোব बेखौ बावगारलांनानै जोङो मामि पापा आंकोल आन्टी हेन टेन अब्ला गावनि गोसोफ्राबो माहाय बेलेग जाबाय गथ'फोरनि गोसोफ्राबो एसे जुदा जाबाय बे नैतिक गियान धर्मीय गियान सामाजिक गियानखौ बैनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो मोननांगौ नङाब्ला बै मानसिनि बायदि जोंबो जोगा जानांगोन दिनै बे आइ आफाखौ जोंखौ खुलुमला खुलुमासै दिनै सोर खुलुमना फैदो बिमा बिफाखौ 1 तारिखआव खुलुमदो खुलुमाखैना आङो बेयाव माहाय 11ता बाजाव फैनो होदोंमोनथ' 11ता बाजाव फैनो मोनफैनि जाहोना जाबाय आं नेनो गोनां जादों फुङानो फुं 1 तारिखआव थारमाने एकदम खुलुमफैयो जोंखौ खुलुमफैयो जोंबो आइ आफाखौ खुलुमहैयो बेफोरबायदि जोंनिया खुलुमनाय हुदा बे बाथौ धोरोम जानायनिफ्राय जाबाय बहुत बोसोर जाबायना जोङो आरो बे माबायावनो थानसालियावनो दिनै एकदम बे आयदाखौनो लाखियो आरो खिन्थु बेनि सिगांनो गावबा गावनि बिमा बिफा गावबा गावनि बिमानि बिफाखौ आंहानो दिनै न'खरनि गासिबो फैदों उन्दै उन्दैफोरा आंखौ खुलुमो बेखायनो एसे लेट जादों दा बेनिखायनो बे हुदायाबो जोंनिया गोबां आरो जुदि हुदा खालामाबा देरलांबा बेखौ जेब्लाबो खुलुमनो हाया मब्ला खुलुमगोन आइ आफाखौ मब्ला खुलुमो आइ आफाखौ आंथ' देलाब्लाबो खुलुमगोन बे खालि जेब्ला हाबा जागोन যেতিয়া বিয়া হ'ব বিয়া দিনাখনহে মাক বাপেকক এই আঁঠু চাল যোৱা হ'লেও সেৱা কলহে থাকিব সেই মোমা আহিছিল কিবা আহিছিল হেৰে কিন্তু আমি সচৰাচৰ কৰবাত গ'লো আমি পঢ়িব থাকিছো দিল্লীত থাকিছো গুৱাহাটীত থাকিছো মই আহিছো কিবা কাৰণৰ ঘৰত যোৱাৰ সময়ত কি কৰিব লাগে আমি মাক দেউতাক সেৱা কৰি যোৱা এটা এই অভ্যাস এই শ্ৰদ্ধাটো আমাৰ মনত আনিব লাগে এই শ্ৰদ্ধা বা এই আৱেগটো কেতিয়া আহিব আমাৰ যেতিয়া আমি ধৰ্মত থাকিম ধৰ্মৰ জ্ঞান থাকিব সামাজিক জ্ঞান থাকিব নৈতিকতা আমাৰ লগত থাকিব তেতিয়াহে এই কথা আহিব মোৰো এনেকে হৈছিল মোৰ ল'ৰা এটা BSc ফাৰ্ষ্ট ইয়াৰ বড়ো মিডিয়ামতে পঢ়াইছিলো ইউএন একাডেমিক হোষ্টেলত গৈছিলোঁ ঘৰত যিহেতু পৰিৱেশ অলপ নাছিলে বহু মানুহ আহে পঢ়া শুনাৰ কাৰণে অসুবিধা হয় কাৰণে হোষ্টেলত গৈছিলোঁ কেতিয়াবা আহিলে কি কৰে কেতিয়াবা মোৰ গ'লে সেৱাকাৰীখনে চায় কেতিয়াবা আৰু নকৰে কেনেকুৱা হ'ল এইটো মোৰো দুখ লাগে মই ইমান মিটিংবিলাকত কওঁ মাক দেউতাক সেৱা কৰিব লাগে মোৰ নিজৰ ল'ৰাটোৱে ক'ব লাগে মোৰ এটা বেয়া লাগি যায় তেতিয়া আমি কি কৰোঁ মাক দেউতাকে মই আহে কওঁ আৰু ল'ৰাটোৱে যাব ওলালেই যাওঁ আৰু ল'ৰাবিলাকৰ ধংটো এনেকে
প্ৰথমতে মাককে মাত দিয়ে নহয় নে? ল'ৰা হ'লে কি ছোৱালী হ'লে কি জানে বাপকক মাত দিয়ে, ছোৱালীবিলাক বাপকক মাত দিয়ে আগে। মোৰ ছোৱালী আছিলে বিয়া দিলোঁ, ল'ৰাটোতো মাকক আগে মাত দিয়ে। মাকে ক'ব যে আই এখন খাইছে হা সেৱা নাই কোনো নাই আন খাইছে বুলি ক'লে। তাৰপিছত মই এটাই বুদ্ধি কৰিছোঁ, এই বাবা মাক সেৱা কৰি যোৱা। এতিয়া মাক সেৱা কৰি যোৱা, তেওঁৰ মাকে ক'লে দেউতাই সেৱা কৰি যোৱা। সেনেকে সেৱা কৰা পৰ্বটো হৈ যায় আৰু এতিয়া লাহে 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 মই এতিয়া চলি গৈছে। এনেকুৱা পৰ্যায় আমি আনিব লাগিব, নহ'লে এইবোৰ শিক্ষাটো বাহিৰত নাপায়, কিতাপত নাপায়। কিতাপত লেখা থাকে কিন্তু প্ৰেক্টিকেলি নহয়। মা দেউতাক সেৱা কৰিব লাগে বোলে আছে কিতাপত, বাৰম্বাৰ আমি আওৰাই আছো নহয় জানো? কবিতা দি গল্প দি আওৰাই আছো কিন্তু আমি প্ৰকৃত অৰ্থত আমি বাস্তৱত আমি সেই কামটো কাৰ্যত নকৰোঁ। जों मावफुङा खामानिखौ। बेनिखायनो बे गियानखौ जेसेबां फरायो धर्मनि गियान, सामाजिक गियान आरो नैतिक गियानखौ गथ'फोरनो उन्दैनिफ्राय होलांनांगोन। बेबायदि जायोब्ला खिन्थु हानाय नङा। बेनिखायनो जोङो बै जौ फाग्ला जायोब्ला गिदिर जानाय सेंग्रा समाव बेखौ जों दबथायनो हायो। दबथायबा मा जायो? उल्था फिन जाथायसो जायो। হয়নে নহয়? এজন ডেকা যুৱকক যদি মদ খাই থাকিলে সৰুৰ পৰা আমি বাধা নিদিলোঁ, সেই ব্যক্তিক যদি এই ল'ৰাটোক যদি ফটককৈ আমি বন্ধ কৰাব যাওঁ তেতিয়া আমি উজুতি খাবলগীয়া হয়, ওলোটাহে মাৰি দিয়ে। সেইকাৰণে আমি খুব সাৱধানে খুব চিন্তাৰে আমি ধৰ্মৰ লগত এই কামবোৰ আমি নিব লাগিব, নহ'লে আমাৰ উপায় নাই। আজি এটা কথা মই তেতিয়া অলপ আগতে আমাৰ ক্লাবত আলোচনা কৰিছিলোঁ। আমাৰ জাতিটো কি হ'ল? বড়ো জাতি। আমি ভাগ হৈ আছিলোঁ নহয় জানো? আমাৰ জাতি ক'ত নাই? আমাৰ এই বড়ো জাতিটো বহুত ঠাইত আছে। আমাৰ বড়ো সংগঠন আছে বহুত। প্ৰথমতে আমাৰ কি আছে? সাহিত্য সভা আছে না? সাহিত্য সভা আমাৰ পিতৃস্বৰূপ এটা সংগঠন। আপসু আছে, নিখিল বড়ো কি আছে? সদায় চাহপাত বড়ো ছাত্ৰ সন্থা। তাৰ উপৰি আমাক শান্তি আনিবৰ কাৰণে, আমাৰ কাৰণে শান্তি আনিবৰ কাৰণে NDP হ'ল, NDPৰে 4টা ফেকশ্যন হ'ল, BLT হ'ল, কিন্তু আমাক বড়োসকলক এক কৰিব নোৱাৰিলে। পাৰিলে নে? পাৰিছে জানো? এই সময়ত কিমান হ'ল? এক আমি নহ'লেও ভাগে হৈ আছে। NDPয়ে BLTক মাৰে, BLT NDPক মাৰে, NDP আপসুক মাৰে, কাৰোবাৰ লগত কাৰোবাৰ খাই হৈ যায়। কিন্তু আজি একতা কৰাটো হ'ল, কোনে একতা কৰিছে? বড়ো এই বাথৌ ধৰ্মই। বুজি পাইছেনে? বাথৌ ধৰ্মইহে আমাৰ বড়োসকলক এক কৰিছে। মই সেই বুলি আপসু সাহিত্য সভা NDPক মই বেয়া পোৱা নাই, চেষ্টা কৰিছিলে বহু, এতিয়াও অব্যাহত আছে। কিন্তু প্ৰকৃত অৰ্থত আমি ক'ব খুজিলে ধৰ্মইহে আমাৰ বড়ো জাতিটোক এক কৰিছে। আমি কিহৰ কাৰণে আহিছোঁ? আজি ধৰ্মৰ কাৰণে আহিছোঁ। আপোনালোকে বাংলাদেশৰ কথা শুনিছে? বাংলাদেশত কোন আছে? আমাৰ মাইনত আহি যায়, তাতেতো মুছলিম ওলায়। আপোনালোকে মুছলিমক কি বুলি কয় ইয়াতে? মুছলমান, বাংলা মিয়া আছে বুলি কয়। তাত আমাৰ বাথৌ ধৰ্ম আছে নে? আছে জানো? আছে নাই বাথৌ ধৰ্মৰ মানুহ? বড়ো মানুহ আছে বুলি শুনো। বড়ো মানুহ আছে, তাতে থকা মানুহ বাথৌ ধৰ্ম পালন কৰি আছে। আমাৰ যিকোনো ইয়াতে আহিছে, আপোনালোকৰ ইয়াতে আহিছে, বাংলাদেশৰ মানুহ ইয়াতো আহিছে, আমাৰ ওদালগুৰিত আহি থাকে। নেপালতো জানে আপোনালোকে বড়ো মানুহ বহুত আছে। ৰাষ্ট্ৰ, এইটো এটা আমাৰ ৰাষ্ট্ৰ, চুবুৰীয়া ৰাষ্ট্ৰ। নেপালতো বহু বড়ো মানুহ আছে। আজি বৈশাগু পালি আছে আজি এই ফেচবুক বিলাকত আপোনালোকে পাব।
নেটত পাব ৱেষ্ট বেংগলত যিমান বড়ো আছে বেছিভাগে আমাৰ বাথৌ আদি তাতে আছে এতিয়া দিল্লী মুম্বাই এইবিলাকত আমাৰ বাথৌৰ সংস্থা হৈ গৈছে সকলো ঠাইতে আমাৰ বড়োখিনি একত্ৰিত হৈছে একমাত্ৰ হৈছে বাথৌ ধৰ্ম সেইকাৰণে ইমান এটা পবিত্ৰ ধৰ্মই আমাৰ জাতিটোৰ লগতে আমাৰ জাতিৰ যিটো কলা কৃষ্টি সংস্কৃতি আমাৰ কি কৰি আছে এই পৃথিৱী এই বিশ্বত আমাক চিনাকি দি আছে আমাৰ বাথৌ ধৰ্ম এই বাথৌ ধৰ্মৰ লগত সৃষ্টি হৈছে আমাৰ খাম চিকুম যথেষ্ট নহ'লে লাহে লাহে এই স্কুল যদি আমাৰ বাথৌ ধৰ্ম নহ'লে গাঁৱত খাম বজোৱা মানুহে নাপাব গাঁৱত বাঁহী বজোৱা চেঁচা বজোৱা মানুহ আজি শেষ হৈ গ'ল একমাত্ৰ আজি কি হ'ল বাথৌ ধৰ্মৰ কাৰণেহে এই খাম চিকুম ভৰ্তি আছে थांनानै दङ नङाब्ला बै समनिफ्रायदि बाथौ धर्म गैयामोनब्ला दिनै बे बैसागो समाव रंजानाय समाव मा खालामगौमोन जोङो थालिर फस्लाखौ मादाल दामगौमोन थिंखौ मादाल दामगौमोन दिनै जों साबना हामनानैसो मा मोनो जोंनि कृष्टि कला जों मोननो हादों हारिमु मोननो हादों एकमात्र बाथौ धोरोमनि थाखाय दा बेनिखायनो आङो बारा बुंलिया नोंथांमोनाबो दिनै रंजानायनि सान बे रंजानायनि सानाव जाहाथे नोंथांमोननि गासैनिबो गोसोआ रंजानानैनो दिनैनिफ्राय बे फैबाय थानाय बोसोराव आफा इसोर बोराइ बाथौ आलो गोजोनै लाखियो बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आं आरज गाबदों आरो आंबो जाहाथे फैबाय थानाय समफोराव नोंथांमोननि बेफोरबायदि गोजोन हाबाफारिफोराव बाहागो लानो मोनफिनगोन बेखौ आसा खालामबाय आरो गोबां बुंनो दंमोनब्लाबो ओंखारलांबाय थायो जोबनो थाङा बहुद खोथा ओंखारलांगोन आङो खुब लासै लासै बुंफ्लांबाय बायदि मोनदों बाहाय धैर्य खालामनानै बे सान समाव बहुद खोथा बुंफ्लाङोमोन आरो बिदि बाहाय लासै लासै बुंफ्लांदों दा बेनिखायनो गाज्रि मोननाङा बहुद खम जाबायदि नोंथांमोननो होननांगौमोन धोरोमनि बोसोनखौथ' जों बयबो मिथिखाबाय धोरोमा मा बेखौ जों बयबो मिथिखाबाय दा मोनसेल' गोथार खामानिया दङ जों आयथानि जानांगोन साफा साफा जोङो अन्तरनिफ्राय बे गोरबोनिफ्राय धोरोमजों लोब्बा लाखिनो हानाय जों आयथात्मिकताखौ जोंनि गेजेराव लाखिनानै साफा साफा जों धोरोम सुजा जानो हानांगोन जाबायदि गुबुन धोरोमनि मानसिफोरा रावबो मा खालामनो हाया लोरसोर खालामनो हाया जोंनियाथ' ओरै फैया ओरै थाङो सोरबा माबा माबि बुंबाला माबा माबि बुङो धोरोमाथ' बिदि नङा धोरोमा गावनिखा आरो बेबो आंगो धोरोम जोंनि बर'नि आंगो धोरोम बुंनाय लोगो लोगो बाथौ धोरोम आरो बेयो गैखाया आरो ओरैबायदि गोथार धोरोम बियो आंथ' खाफाल गोनां सानो মইতো কপাল ভাগ্য বুলি মই কপালটো ভাগ্য ভাল বুলি ভাবোঁ যে মই বাথৌ ধৰ্মৰ গৰ্ভত মই জন্ম লৈছোঁ মোৰ মা দেউতা যে বাথৌ ধৰ্ম আছিলে সেইটোৱে লৈছিলে তাৰ পৰা যে মই এই বাথৌ ধৰ্মৰ এজন সন্তান হৈ আজি বাথৌ ধৰ্ম শিকিছোঁ ধৰ্ম ঈশ্বৰক কি শ্ৰদ্ধা কৰিব পাৰিছোঁ বা ৰাইজৰ লগত দুআষাৰ কথা পাতিব পাৰিছোঁ মই ভাগ্য বুলি ভাবিছোঁ মই সেই বুলি অন্য ধৰ্ম মই কি ঘৃণা কৰা নাই আৰু আমাৰ ধৰ্মক মই এটাই কথা কওঁ সকলোকে কৈ আহিছোঁ ধৰ্মই কেতিয়া ঘৃণা কৰিব নাপায় সকলো ধৰ্মক কি মান সন্মান তেতিয়াহে অন্য ধৰ্মই আমাক মান সন্মান দিয়ে আমি যেতিয়া আনক সন্মান দিব জানিম তেতিয়া আনেও আমাক সন্মান দিব জানিব যদি আমি আনক ঘৃণা কৰি থাকোঁ যে অন্য ধৰ্মৰ দৰে আমাৰ আপোনালোকৰ ধৰ্ম থাকিলে স্বৰ্গ নাপায় হেন নাপায় কি নাপায় বোলে এই কি পৰিত্ৰাণ নাপায় বুলি আমাক টকাই দিব খোজে সেইটো ধৰ্মটো নিজৰ আমাৰ নিজস্ব ধৰ্ম আৰু আমাৰ ধৰ্মৰ কথা এটা আছে যিয়ে নেকি ধৰ্ম চেঞ্জ কৰে বাইবেলত লেখা আছে কোৰাণত লেখা আছে আমাৰতো মুখে মুখে আছে যি ব্যক্তি নেকি ধৰ্ম চেঞ্জ কৰে বা কি পৰিৱৰ্তন কৰে তাতকৈ বেলেগ ডাঙৰ পাপ কৰাৰ পাপ নাই ক'ত লেখা আছে জানেনে বাইবেলত লেখা আছে
কোরআনত দেখা আছে, ভাগৱতত দেখা আছে, কিন্তু থাকিও তেখেতসকলে আমাক বুজাই থাকে। বাইবেল পঢ়িছে, পঢ়াটো ডাঙৰ কথা নহয়। বাইবেল পঢ়িলে খ্ৰীষ্টান ধৰ্মাৱলম্বী হৈ যাব সেইটো নহয়, জ্ঞান পাব। যীশু খ্ৰীষ্টক আমি ব্যক্তি কৰা ঈশ্বৰৰ কি বুলি কৈছে, তেনেকৈ বলচিঞ্চি ভৰে ঈশ্বৰে কি দিছিলে, এটা অলৌকিক এটা শক্তি দিছিলে। আমাতকৈ অসাধাৰণ ব্যক্তি যেনেকৈ আমাৰ কি আছিলে, আমাৰ মহাত্মা গান্ধী নহয় জানো, বড়োবা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম, তেখেতো আমাৰ কাৰণে অসাধাৰণ ব্যক্তি, আমাৰ কাৰণে তদ্ৰূপ আমাৰ যীশু খ্ৰীষ্ট আমাৰ নিচিনা নহয়, তেখেতৰ জ্ঞানটো কি আছিলে, অসাধাৰণ আছে। আমি এইটো মানিব লাগিব। সেই বুলি যে আমি খ্ৰীষ্টান ধৰ্ম আঁকোৱালি ল'ম এইটো নহয়। আজি আমি আমাৰ সংস্কৃতি, কলা সংস্কৃতি, আমাৰ হাৰিমু যদি আমি ৰক্ষণাবেক্ষণ দিব লাগে, অন্য ধৰ্ম বেলে আমি আমাৰ খাম স্কুল জোতা চেঁচা গামছা দখনা আৰণাই খতম হৈ যাব। উদাহৰণ পাব আপোনালোকে ওচৰে পাজৰে, যোনে নেকি আমাৰ বেলেগ ধৰ্মত আছে, তেখেতসকলে সম্পূৰ্ণ ড্ৰেছ পাতি চেঞ্জ কৰিব লগা হয়। মা দেউতাক পাহৰি যাব লগা হয়। মা দেউতাক পাহৰা মানে মহাপাপ। মই অলপ আগত কোৱা, মই ধৰ্মৰ নাম নকওঁ। আমাৰ ওচৰত আছে, আমাৰ লগতে খুব লাগিছিলে, আছুৰ সময়ত ভলণ্টিয়াৰ কৰ্চত আছিলে, কি বা হ'ল তাৰ লাগি গ'ল। মই এদিন দেখিলোঁ গোটেই বগা হৈ আহি আছে, মানুহ বগা, য'ত নেকি গামছা আছিল, কিবা আছিল, গামছাও নাই, কিবাও নাই, একেবাৰে ধুতি কুৰ্তা বগা, ইফালে দীঘলকৈ ফুট, এনেকে ফুট, মানুহটো কি চেঞ্জ হৈ গ'ল। চাওক, এই বাথৌ ধৰ্মটো আমাৰ চিনাকি। আপুনি হাজাৰজনৰ যদি এজনো এই মাইনাসকলে থিয় থাকে, এই কোন বড়ো, বড়ো মানে কি বাথৌ। খ্ৰীষ্টান কৈ ল'লে, ইস্কন কৈ ল'লে, শংকৰী কৈ ল'লে, কোনো মানি নলয়। মই এইখিনিকে ক'লো, আহি থকা দিনবোৰত আপোনালোকে এনেকৈ একতাভাৱে আমাৰ ধৰ্মৰ প্ৰতি লাগি থাকিব আৰু শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যথেষ্ট আমি আগবাঢ়িব লাগিব। নহ'লে মই তেতিয়া কোৱাৰ ধৰণে হ'ব, শিক্ষা দিব কিন্তু ভালকৈ দিব। আৰু শিক্ষাৰ ক্ষেত্ৰতো এটা কথা ক'ব আৰু ওলাই যাই থাকে যে আমি কি কৰোঁ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত। আমাৰ মোৰ ল'ৰাটো যেনিবা ডিলেট কৰি আছে, ডিলেট কৰিলে একটাৰ কাৰণে আহিছে, আহিব, আমি এসপ্তাহ আগতে কি কৰোঁ, উভতি যোৱা কিবা দিন তাৰিখ কি কয়, সা সৰঞ্জামবোৰ আমি তৈয়াৰ কৰি যাওঁ। এই সা সৰঞ্জাম মানে কি কৰোঁ, আমি প্ৰস্তুতি চলাওঁ যে যাওঁতে কি নিব, কি খাব, সেইবিলাক প্ৰস্তুতি চলাওঁ। এসপ্তাহ পিছতে আহি পাব, এসপ্তাহ থাকি যাব। আমি এই আহিব গ'লে আমাৰ ল'ৰাটো আমি এসপ্তাহ আগতে আমি কি নিব, কি পঠাম, এইবিলাক আমি কি কৰোঁ, প্ৰস্তুতি চলাওঁ। আমি কি প্ৰস্তুতি চলাওঁ, মোৰ ল'ৰা দিলে পঢ়ি আছে, আহি পাব, মাকে ক'ব দেউতা দেউতা বুলি কওঁ, নহয় জানো, বৰ অসমীয়াতে ক'লো না, ল'ৰাটো আহি আছে, খবৰ নাই, গম নাই, মুখত ঘূৰি আছা, নকয় জানো এনেকে, আলাং फालां गिदिं थादों, नोंस्राबो फैबाय थादों, जाहा बाबाया फैबाय थादों, नै सफैसिगोन आरो सानथामल', सप्तासेल' थागोननो, मा नांखागोन बिलाय, एकदम घैणिके गिरिखौ धमकी দিয়ে। थांग मुका सेन्टाराव, सेन्टाराव গ'লে মুকে একদম লোকেল গাহৰি বোলে কিবা কৰে, কাটে, 2 কেজি মান আন, 2 কেজি আনি পেলাই শুকাই থৈ দিয়ে, হয়নে নহয়? মোক মাছটো আন, মাছটো শুকাই পঠাম, নাফাম বনাই পঠাই দিয়ে। নাফামটো আছে নাই? হেন তেন বিভিন্ন পিঠা, অনাচি পিঠা, হেন পিঠা, শুকান পিঠা, হেন আমি কেতিয়াও নাপাওঁ। কিন্তু অন্য সম্প্ৰদায়ৰ লোকে কি কৰে, ল'ৰাটো আহি আহি পৰ্বত আহি বিহুত আহি ঘূৰি আহে, কেতিয়া যাব বাবা, বাবা যোৱাৰ সময়ত কি ক'ব, যোৱাৰ সময়ত ক'ব বাবা এইটো লোৱা, এখন কিতাপ আছে বা 2খন কিতাপ লৈ যাওক, ট্ৰেইনত যদি অলপ আমনি পোৱা এই কিতাপখন চাই যাবা, নহয় জানো, এই কিতাপখন চাই যাবা, ট্ৰেইনত আমনি পালে
आरो जोंनिया मा बुङो बाबा थांनो सम जाबाय आरो नै थफ्लायानो थफ्ला टिफिनानो टिफिन बेयाव अमा गोरान दङ बेयाव ना नाफाम दङ बेयाव ना सिथा दङ लामायाव फैबा ट्रेनाव फैबा जाना थां কিমান পার্থক্য আমার না অন্য সম্প্রদায়ের লোকে কব পঢ়ি যাব ট্রেনত আমি আমার মানুহবিলাককো খাই যাব এইটো আমার কি আমার পার্থক্যটা সেইকাৰণে আমি তলত পৰি আছো তারপর আমি উদ্ধার হব লাগে তারপর উদ্ধার হব লাগিলে আমি ধর্মীয় জ্ঞানেৰে সামাজিক জ্ঞানেৰে আমি আগবাঢ়ি যাব লাগিব এইখিনিকে কয় আপোনালোকৰ সকলোৰে পৰা মই মোৰ কোৱাৰ যদি ভুল ভ্ৰান্তি হৈছে মই ক্ষমা মাগিছো आंनि बुंनायाव जुदि गोरोन्थि जाबाय सोदोबा जुदि सोरनियावबा दुखु होदोंब्ला निमाहा बिनानै आफा इसोरनि खाथियावबो निमाहा बिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोनथों हाय आफा इसोर बोराय